सिरि आंनि गोसोआ थगायनानै दोनबाय आंखौ मिथिहोआलासै गुबुननि जाबाय जवा जवा गोसोआ नों सेराव थायाब्ला Này là nó này baby. Vlog it. Hello, नोंथांमोना आब' गेमस्रिनि भिडिअखौ नायोना नाया आं बिराद मोजां मोनो आब' गेमस्रिनि भिडिअखौ नायनो आब' मिथिंगा आब' गेमस्रिनि भिडिअ नायोना नाया नोङो आं बिराद मोजां मोनो आब' गेमस्रिनि भिडिअखौ नायनो नोंथांमोना नायोना नाया नाय दे साबस्क्राइब खालामना ला दे आब' गेमस्रिनि भिडिअखौ आब' गेमस्रिनि चेनेलखौ Rangan ni nggak ada, advance mau bilang kan 10,000, 10,000. My security. Security berbini 5,000 mungkin benar, mana 19 benar kasih deh. Inilah mana ada itu. Thank you so much. Nih, mezangi tidak apa yang. Yeah! Jabai. नैबेयावनो जादोंमोन प्राक्सिनि एवार्ड्सआ दाख्लैथ' जों फैनो मोनासै दा बेयावहायनो जादोंमोन आरो प्राक्सिनि एवार्ड्सआ फाइनाली जों बे जायगायाव फैनो मोनबाय Nengale mau main kan? Kamu nak ulang ada siapa nak berdiri? Langsung. Ready? Artist ready? Chalo. Artist ready. Roll camera. Rolling. And action. Okay, I'm singing. Hello. Ada abokku लोगो मोननाय बिराद मोजां मोनबाय आङो दिनै नै जोङो दायो एडमिशन खालामनो थाखाय फैदो माबाया मिथिंगाया मालाय फरायनाय दंखायोमोन ना ओमफ्राय बेहा डाइरेक्ट मेमावहा मोनबाय आरो ओमफ्राय सिद्धार्थजों आंजों USTM आव एडमिशन लाफैबाय ओमफ्राय मिथिंगाया डाइरेक्ट माने मेमनि माबायाव मोनबाय आरो माबे डिपार्टमेन्टआव आं सोंना लानो नोंथांमोननोबो खिथानोसै आङो जोंना मेमा नै गासिबो डिपार्टमेन्टआवनो एसे जास्ट नायनांगौल' आरो ना नकल लादोंना लायाखै नायनांगौ नामा चेक खालामनांगौ एग्जामाव अके चलो एसे আৰু এতিয়া সিদ্ধাৰ্থত সুধিল তুমি কোনটো ডিপাৰ্টমেন্টত এডমিশন ললা I'm mechanical engineer. মেকানিকেল ইঞ্জিনিয়াৰ Be mantias. Civil engineer ya. Hinjau gaya. Bisarka class ni hinjau gaya. आंना दाबो डिपार्टमेन्टआ माने माबा जायाखै आरो ना चुज खालामाखै आङो बबे माबायावहाय अनार्सखौ लागोन आङो बेखायनो आं लावदुमनि हेल्प लानोसै आं माबेयाव लानांगौ Dahulu commerce nak tanggapai lah, beli ulang mana ni? बिजनेस मानु हलटु बिजनेस नि मानसि खायनो माने कमार्सआव लाजानो लुगैदों आरो ओमफ्राय नैबे आगैयाबो एडमिशन लानो फैदों गथ'आ बैसो जाथ'वाखै एडमिशन मोननाय नंला आं जा गाबनो ओंखारबाय मिथिबायना
एडमिशन मोनैनि आरे एडमिशन जालानो नोंना उन्दैद्राय बैसोआ बेथ' बे जायखिया इउनिफर्म गाननायनो मोनबानो जाबायमोन ओमफ्राय आरो ओइ जुरुला आरो बैसो गोराखाय मोनला बेबो फैदोंमोन बैसोआनो बेना बारलांबाय आर्टसाव फैदोंमोन इयो এই জুৰুল বয়সটো মানে এক্সপায়াৰি হৈ গ'ল बे गोमो गानासो दाय फालथुद्रायखायनो मोनासै बे गोमोद्राया सावलुन दालुन टिटु गोनां गोजा बेखायनो एडमिसनखौनो मोनासै बियो उपाय गैया आरो ओमफ्राय बिसोरबो गासिबो फर्म फिलआपनि वेटिंआव दंजोबो आरो गासिबो लावदुमाबो ओमफ्राय मेमाथ' नै जोंना सेक्सि मेम वान एन्ड अनलि मिथि सेक्सि मेम ओमफ्राय गैया जों दायो प्रसेसआव दङ आरो स' नोंथांमोना आर'ज खालामनानै होदो प्रे खालामनानै होदो जाहाथे जों मोजाङै मोजां डिग्रि लानानै कमप्लिट खालामनानै आं सासे बिजनेस बस उमेन जानो हायो ओमफ्राय आरो एपिनि एजन ভাল मोजां इन्जिनियार जानो हाथो बास थेंक इउ दायो जों थांफिननो नागिरबाय नै नेक्स्ट लकेसनावहाय মাৰ আৰু মাৰামাৰি কৰি থাক মৰি যা